तो हेलो एवरीवन वेलकम बैक टू न्यू भिडिअ नोंसोरथ' गासै रस भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनो आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय नोंसोरो सबसे सिगाङावनो नैबे भिडिअखौ नायना लाग्रोनाय जोंनि कुसगाव बास स्टेन्डआवहाय नै लोगोफोर सासे बर' आइजो आरोना सप्तासे ना दाखालि सानथाम सानब्रैसो जाबायनो दासिमबो दं आरोना थांनो रोङाखै मानसिया बेखायनो माने जायफ्रा सिनायो अननानै कुसगाव बास स्टेन्डआव फैबानो लोगो मोनगोन न'खरनि बा जाथि बंस' गासैबो जुदि सिनायब्लानो आरोना मानसिखौहाय लांफैनो हागोन मानो होनोब्ला मानसिया खर'आ बारा थिग नङा आरोना ओमफ्राय दा बिदि थफ्ला लानानै दङ ओंखामबो मोनजाया माबो मोनजाया बिदिनो सोरबा फैब्ला जाबाय सोरबा फैयाबा मोनजाला बिदि जानानै दं आरोना बिराद खस्थ'यै ओमफ्राय दा सोंब्लाबो खोन्थाया मानसिया दहाय रायलायदोंमोन ओमफ्राय बारा आं भिडिअ'आव लास्लाबनो हायासै ओमफ्राय दासो आं भिडिअ' खालामबाय लोगोफोर जायफोरा सिनायो बिथांमोना लांफैनो हागोन नैबे जोंनि कुसगाव बास स्टेन्डआवहाय लोगोफोर मानसिखौहाय सिनायना लानो हागोन नै लोगोफोर गामिया मा होनदों नोंसिना हा खोनाया बंसुगुरि रुनिखाथाजों नामा पाटगाव अबेसो अबे साइडजों नामा मा नामलाय नोंना हो मा नामलै नामा खोन्थालाय बंसुगुरि होनना बुंदों बेबा अबे बंसुगुरि नामा खोन्थालाय नामा रायलायदोंमोन नामा खोन्थालाय दे बंसुगुरि अबेथिंजाय बेबा सोरबाफोर जुदि सिनायोब्ला लांफैनो हागोन जोंनि कुसगाव बास स्टेन्डआवहाय दं आरोना मानसिया कुसगाव बास स्टेन्डआवहाय नै बावहाय आं बास स्टेन्डआव फैदोंमोन नालाय ओरै हाइरडजों सिदा फैबानो मोनगोन आं मानसिखौ ओरै माबाथिंजायनि बायदि मोनदों सेलेखा साइडनि जागोनदां सोरबा सिनायोबा लांफैनो हागोन लोगोफोर जाथि बंस' बा न'आवनि मानसिफोर जुदि नुसनदोंबा भिडिअ'खौहाय लांफैनो हागोन आरो नै बे मेन रड खाथियावनो आरो मानसिया गारि नेनाय बायदि खिन्थु बास फैबाबो गाखोनो रोङा मानसिया बे भिडिअखौ नुनानैथ' नोंसोर मिथिखाबायानो जानांगौ बेनिखायनो जायफोर सिनायो लायदो आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय गावसोर नैबेसोरनि पेरेन्टसफोरा नायदोंबाथाय लायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय नोंसोर बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामलाजोबनो हाबानो जाबाय अब्लानासो जोंनि माने बे बर' हिन्जावखौ माने लायफिननो हागोन आरोना बेनिखायनो नोंसोर शेयार खालामना होथारबानो जाबाय लाइक साबस्क्राइबखौथ' आं बुङा माने शेयारखौ खालामना होबानो जाबाय आरोना